बे बाराव इउपिपिएल हानजाया बर' हारिमुनि थाखाय बयनिख्रुइबो गेदेर खामानि मावबाय। बिटिसिनि राजखान्थि हानजाफोरा खालामै थांखिखौ लादों बे बाराव इउपिपिएल हानजाया। आथिखालाव आसाम विधानसभानि बिसायख'थिया जानो थाखाय बारा सम गैला। बे लेखायैनो आसामनि गुबुन गुबुन राजखान्थि हानजाफोरा बिजाथि फोसावगासिनो दं। बे समावनो इउपिपिएल हानजायाबो साफा बिजाथिफोरनि मुंखौ फोसावगासिनो दं। बिजाथि फोसावनायनि गेजेरावनो इउपिपिएल हानजाया बे बारनि बिसायख'थिनि थाखाय बर' सावथुन मुलुगाव खामानि मावग्राफोरनि थाखाय जोबोर गेदेर खामानि मावबाय। ब्रैजिसे नं मानास विधानसभा बियाबाव जोंस्रां ब्रह्म एबा फैलाजे बरगयारिखौ इउपिपिएल हानजाया बिजाथि होबाय। इउपिपिएल हानजाया हारिमु बिथिङाव खामानि मावग्राफोरखौ मान होनानै फैलाजे बरगयारिनो बिजाथि होनाया जोबोर गेदेर हाबा मावनाय जादों। गोलाव सम इउपिपिएलआव खामानि मावनानै फैलाजे बरगयारि बिथाङा बिजाथि डिमान्ड खालामगासिनो दंमोन। बे लेखायैनो आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय फैलाजे बरगयारिखौ बिजाथि होनाया हारिमु आफादाव खामानि मावग्राफोरनि थाखाय इउपिपिएल हानजाया जोबोर गेदेर खामानि मावदों होननानै साननानै लानो हायो। नाथायबा हारिमु बिथिङाव आरोबाव खामानि मावनोब्ला फैलाजे बरगयारि एबा जोंस्रां ब्रह्मखौ इउपिपिएल एबा बिपिएफ नायालासिनो देरहासार खालामनाया हारिमुआव खामानि मावग्रा आरो मोजां मोनग्रा सुबुंफोरजों लोगोसे रायजो राजाफोरनि थाखाय बिबान दं। अब्लासो हारिमुनि बिथिङाव जौगानाय खामानि मावफुंनो हागोन। फैलाजे बरगयारिया सासे फेस्ला महरगिरिल' नङा, बिथाङा सासे फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय थुलुंगागिरि महरैबो जोबोर मोजां बिबुंथि लाखिनो हायो आरो महरगिरि खालामनायनि अनगायैबो मेथाइ खननायजों लोगोसे नंखायखौ नंखाय सैथोखौ सैथो बुंग्रा सासे सुबुं। बेखायनो फैलाजे बरगयारिखौ इउपिपिएल हानजाया बिजाथि होनाया इउपिपिएल हानजानि थाखाय बबेयावबा नङा बबेयावबा बिसायख'थियाव मुलाम्फा जागोनखौ मिजिंथिनो हायो। मानास समस्तिनि गासैबो रायजो राजाफ्रा आंनि सायाव जा फोथायनाय आरो जा मोनसे आसा फोथायनाय बे आसा थानायनि थाखायनो दिनै आंखौ जोंनि इउपिपिएल दोलोआ आरो जोंनि मानिजाथाव दोलोनि आफादगिरि प्रमद बर' सारा बिजाथि महरै सायख'दों। दा बिनि थाखाय आङो दोलो आरो मानगोनां प्रमद बर' सार आरो मानासनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरगोन। गोबां समस्याफोर दङ। बे समस्याफोरखौ रायजो राजाफोरखौ लोगोआव लानानै हानायमानि सुफुंनो नाजानायानो आंनि थांखि आरो जोंनि गेजेरावहाय लामा दालां हा खुरखानायनि अनगायैबो माखासे जोंनि बेसिक जेंनाफोर दङ। जोंनि न'खरनि जेंना, न'खराव थानाय गथ' गथायफोरनि जेंना, बे न'खराव थानाय गथ' गथायफोर एबा जोंनि इयुथफोरखौ जों मोजां लामा दिन्थिनाय बा बिसोरनि थाखाय क्वालिटि एडुकेसन होनांगौनि थाखाय जोंनि मानासाव थानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि जातीय संगठनफोरजों लोगो नांनानै आङो खामानि मावनो गोसो दं उननि समाव। जिहेतु नोंथांनि देरहासारनाया बेसेबां रोखा होनना फोरमायगोन? आंहा आंनि सायाव फोथायनाय दङ। मानोना नैबेवहाय जितु एनडिएनि बिजाथि, बे एनडिएनि बिजाथिया जाहैबाय मानासनि बायजोनि बिजाथि। दा बेखायनो मानासनि समस्तिनि बायजोनि बिजाथिखौ दिनैनि समाव समस्तिनि रायजो राजाफ्रा मालाबाबो गनायनो हाया। दा बेखायनो समस्ति बाखिया आंनि सायाव फोथायनायखौ लाखिनानै गासैबो आंनोनो भट होगोन। आंहा फोथायनाय दं, बेखायनो आंनि देरहासारनाया उननि समाव रोखा। जिहेतु नोंथाङा देरहासारोबाथाय रायजोनि गिबि खामानिखौ माखौ मावगोन होनना फोरमायगोन? आं दहायनो बुंदों जे मानासाव गोबां जेंनाफोर दं, लामा दालां हा खुरखानाय, बेफोर गुबुन गुबुन जेंनाफोरनि अनगायैबो जोंनियाव थानाय माखासे जोंनि लाइमोनफोरनि जा जेंना, सोलोंथाइनि जेंनायानो होन, बिसोरखौ मोजां लामा दिन्थिनांगौआनो होन, बेफोर मोनफ्रोमबो खामानिखौ मावनो थाखाय आङो थियारि।